रायजो जालांनो रोंगौ ज' थालांनो रोंगौ बे हिसाबैनो जों मानसि माहारिया बयनिफ्रायबो माने मा होनो बेखौ सिक्रिटिसिन श्रेष्ठसिन माने जुनार माने मानसि हिसाबै बिदि जाहैबाय आरो जों बयखौबो जुनार होननाया बेनो जों बयबो बे बेलायाव खिन्थु जोङो साननो रोंगौ गुबुन जुनारफोर बायदि श्रेष्ठ मानब दा बे बिथिङाव आङो नोंसोरखौ दिनैनि बे बेलायाव मा बुजायलांगोन बेहाय आंहा नोंसोरखौ बुजायलांनायनि एथ'बां माने गियान गैया आंहा माने गियान दङ मानोना नोंसोरबो रोंखागौ रोंखाराखाखौ आरो नोंसोरखौ जायनाखि दिनैनि बे हाबाफारि मावनानै होलांबाय ब्राह्मण पुरहित हिसाबै बिथाङाबो हयथ' नोंसिनि बे जुलिनि सोमोन्दै बुंलांखाबाय जानांगौ दा आंल' माने फंनैसोखौल' बुंनो गसंनाय जाबाय सुंद'यैनो माने मानसि माहारियाव माने जोनोम हाबा आरो हाबा जाखांनाय मानसिफ्रा माने बैसो जायोबा जों बयबो बै मोनसे जायगायावनो थाङो बियो माने थार सैथो बेखौ जोङो भगबानानो होखानाय जों बेखौ रावबो नेवसिनानै सोलिनो हाया दा बे बेलायै दिनै नोंसिनि गोथार जुलियाबो सम फैनायखाय आरो नोंसोर सानैनि गोसो मिलायनायखाय बे गोथार जुलिया दिनैनि बे गोथार दिनाव जानानै थांबाय आं सानदों दिनैनि बे गोथार जुलिया जोबोद गोथारैनो जाबाय मानोना इसोराबो सान्थि हिसाबै जोंनो माने जोंखौ सान्थि सारहरबाय दिनैनि बे गोथार जुलिनि समाव दा बे बिथिङावनो आङो जोंनि गिबिनो बिनानावखौनो बुंनो सानदों दिनै गोथार जुलिया जाबाय जानानै फैबाय गुबुन न'खराव सफैबाय गुबुन न'खराव सफैनायखाय बे न'खरनि जायनाखि हाल साल सोलिनाय बेजोंनो सोलिफानांसिगोन मानोना जेब्ला बिमा बिफानि न'खराव दंमोन बिमा बिफानि सायाव माने सोलिनानै जाबोदोंमोन नाथाय नों दिनै गुबुननि न'खराव फैनायलाय बे न'खरा जेरै सोलिदों बेखौ सोलिनानै सोलिलांनांगोन हयथ' रायजो जानायफ्राव एसे एनै माने बिसि फिसायनि गेजेराव खुथिनाथियाथ' जाखायो बयनियाव हयथ' बेफोरखौ माने सुद्रायलायनायनि गेजेरजों हयथ' सुद्रायलायनो हानांगोन आरो बे न'खरनि नेम निथिजोंबो सोलिनो हानांगोन जोंहा जायनाखि आंनि दा बिबनां जागोन उरायदाव ब्रह्म बेखौबो आङो माने आंनि थौले गोसोजोंनो बुंनो सानदों हयथ' दिनै सम संनायखाय जुलि जानानै फैबाय जुलि जाखांनायनि उनाव दा बिसि फिसाय जाबाय हयथ' मानिबा खारनाव रायजो जानायाव एसे एनै बेले बेजेया फिसायनि गेजेराव सोमजिखायो दा बिदि होननानै हयथ' माने नोङो नोंनि बिसिखौ गाज्रि गोसोजों नायनो मोननाय नङा माबाफोर भुल जायोबा बेखौ माने बुजायलायनानै लानायनि गेजेरजों समाज संसारखौ माने आलो गोजोनै जालांनो नाजानांगोन गथ' गथाय नोंसिनि गेजेराव जोनोम जागोन बे गथ' गथायखौ माने लेखा फोरोंनायनि बिबाना नोंसिनाव फैगोन आरो जाहोनाय लोंहोनाय बिबान लेखा फोरोंनायनि बिबान फैगोन बेफोरखौ नोंसोर सानैजों मिलायलायनानै बे न'खरनि सोद्रोमाजों मिलायलायनानै सोलिलांनांगोन दा आङो बाराखौ बुंनो सानला मानोना बिसोरनो गावबागावनो साफा लेखा गोरोंखा दानि जुगाव बयबो मिथिखायो आरो लेखा गोरोंखौ जोङो बांद्राय बुजायनांगौ होननानै आं साना माने लानो हानायासो गिदिर बाथ्रा हाजार बुजायथों हयथ' बेखौ लानो हायाबा बियो बे बुजायनायनि जेबो मिनिं गैया दा बे बुजायनायखौ लानो हानायासो गिदिर बाथ्रा दा बेखायनो नोंसोर सानैनि जे गोथार जुलि जानानै थांबाय बे गोथार जुलिया इयुनाव आलो गोजोनै संसार जालांनायाव जाहाथे गोजोन जालाङो आं